जे दिनै नैबे बुब्लियाव धोरोमनि गोनांथिखौ जोङो साफ्रोमबो मोनदांबाय जोङो साफ्रोमनि गोसोआव मोनसे सानखांनाय फैबाय जे धोरोमखौ जोंनो मानो नांगौ दा बेखिनियाव जोंनि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा सम सम राइट डाइरेक्सनथिं थांनायनि सोलाय गुबुन मोनसे डाइरेक्सनथिं जेब्ला थाङो जौबन बैसोनि लिमिन सेस्लायाव जेब्ला गालेनो अब्ला बिथांमोननि साननाया एसे एखुथा जायो आरो बे एखुथा जेब्ला जायो अब्ला बिथांमोननि साननायाव फैयो बे लाइमोन बैसोआवलाय जोंनो धोरोमनि मा दरखार दङ बिदि साननाय बिदि सोंनाया बिथांमोननि मेलेमाव जाखांफैयो दा अब्ला जों बिथांमोनखौ टारगेट खालामनानै जों बुंनांगोन नङा होमबा जोंनो लाइमोन बैसोआव धोरोमखौ मानो नांगौ लाइमोन बैसोआव मोनथाम दिगखौ नोजोर होनो गोनां दरखार दङ मिथिबायना बे लाइमोन बैसोआवनो जोङो मोनथाम दिगखौ नोजोर होनो गोनां दरखार दङ बे जाबाय नोंनि फिउचारखौ दानायनि थाखाय नों मोनसे थि गलखौ सायख'नानै लानांगोन बे लाइमोन बैसोआव नोङो फैबाय थानाय समाव संसाराव हाबनायनि सिगां सिगां नों मुथासेबाबो केपिटेल खालामनानै लानांगोन बेनिबो खामानि मावनांगोन बे लाइमोन बैसोआवनो संसाराव हाबनायनि उनाव नों बे संसारनि बुब्लिखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय बा बेलासे समखौ नोङो मोजाङै बारहोलांनो थाखाय धोरोमनि गियानखौ नैबे समावनो सोलोंना लानांगोन जुदि नैबे समावनो नों धोरोमनि गियान जुदि सोलोंना लायाब्ला मुथासे जुदि नों केपिटेल खालामनानै लानो हायाबा फैबाय थानाय संसाराव फैबाय थानाय समाव आं बोरै सोलिगोन बेनि मोनसे थि टारगेट जुदि खालामना लानो हायाब्ला नोंथांनि संसारा जोंनि संसारा मा जागोन आलाय सिलाय जानो गोनां जागोन बियो आंनि मोनदांथिल' नङा नोंथांमोना जुदि बास्तब नोजोरजों एसे जुदि नायोब्ला फिराव निश्चय नुनो मोनगोन मानोना जों साफ्रोमबो बबेबा मोनसे गामियाव दङ बे गामियाव नोंनि नसुं सेराव नोंनि साखाथि फाखाथि हाजार मानसिफोर दङ बिथांमोनाबो जायफोरा जेनेबा दिनै बे इयुथ स्टेजखौ बारलांबाय संसाराव हाबबाय बिथांमोननि संसारखौ नोंबो नुगासिनो दङ जानांगौ नों फंबाय नोंनि नोंदानि संसारखौ नों नुदों नोंनि बिमायंनि संसारखौ नुदों सोरनिबा संसारखौबो नों नुगासिनो दङ बिथांमोननि संसार सोलिनायनि जे आदब खायदा बबेयाव जेथो नांदो बबेयावहाय मोजाङै स्र' स्राय बारलांदो बिनि जि आन्दाजा नोंहा मोजाङैनो दङ दा जोङो नुनो मोनो जायफोरा बिमा बिफानि बाथ्राखौ मानियालासै गिदिर मानसिनि बाथ्राखौ खोनासङा लासै गोरलै बैसोआव धोरोमनि खोथा मिथियै बैसोआव केपिटेला मा केपिटेलखौ मानो नांगौ बेफोरखौ जेबो मिथियैनि सिगाङावनो संसाराव हाबब्रनानै लायो बिथांमोननि संसारा आलाय जाब्रे जायो दा ओंखाय जों नैबे समावनो धोरोमनि सोमोन्दै इसोरनि सोमोन्दै सोलोंना लानांगौनि दरखार दङ आरो मिथिनांगौनि दरखार दङ ओंखायनो जायफोरा बे आफादखौ दैदेनगासिनो दङ लाइमोन आफादखौ दैदेननो थाखाय जायफोरनो बिबान होनाय जादों बिथांमोना अराय सम मोजांनि बाथ्राखौ सिन्था खालामो जोंनि नोंथांमोननि बयनिबो साफ्रोमनि मोजां बाथ्राखौ सिन्था खालामनानै बेफोरबायदि माखासे हाबाफारिफोरखौ लानाय जायो बे हाबाफारिफोरनि गेजेरजों सोरबा मोजां मोजां बुंथिगिरिफोरखौ लिंहरनानै धोरोमनि सोमोन्दै जिउआव नांथारगौ माखासे बाथ्राफोरनि सोमोन्दै बुंफोरनो थाखाय बुंथिना खोनासंहोनो थाखाय स्कप होनाय जायो आरो बेफोराव बाहागो लानो थाखाय जोंनि लाइमोन सेंग्राफोरखौ जोंनि लाइमोन सिख्लाफोरखौ गामि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना गले गले खावलायो जे मैयानिफ्राय बुंदों जानांगौ बा दाखालिनिफ्राय बुंदों जानांगौ नैबे आइडिअ बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि दैदेनगिरि बिथांमोना जे जोंहा फैगौ 2 काति अर्थात 20 अक्ट'बराव जोंनि बियाबनि बै गामियाव जोंनि लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनि खुंगा 17थि आरो 7थि सावराय जथुमा जागोन बेयाव नोंबो थांनांगोन जे निश्चय बुंदों सोरबा सेंग्राखौ बुंदों सोरबा सिख्लाखौ बुंदों माइनाव आफादफोरनिफ्रायबो सोरबा बुवारिखौ बुंदों सोरबा माइनावखौ बुंदों बेयावनो खायफा खायफा बुंदों जानांगौ है आंहा सम गैया आंहा दख'नायानो गैया आंहा गानग्रायानो गैया गामसायानो गैया बायसोरफ्रा अजद दिखांनानै सोरबा फावसायनानै थादों That's all very unlucky जायफोरा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंना बाहायना खालामनानै फावसायना थाबाय आं दिनैनि बे समाव बुंगोन बिथांमोना गमामायै जोबोद आनलाकि मानोना दिनै जायफोरा फैबाय बिथांमोना जोबोद खाफाल गोनां दिनैनि बे जथुमायाव आंनि बाथ्राल' नङा आंनि सिगाङाव सावरायगिरि बिथांमोननिफ्राय बोसोन होगिरि बिथांमोननिफ्राय नोंथांनि सानफ्रोमबोनि जिउआव दैनन्दिन जिबनाव गोनांथार माखासे बाथ्रा दसतायाव फंबा बाथ्राखौबाबो नोंनि डे टु डे लाइफआव गोनांथार बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राखौ नोङो माब्लाबा मुलि बायदि बाहायनो हागोन नोंनि जिउआव खैफोद आफोदनि समाव बेखौ नों मुलि बायदि बाहायनो हागोन ओंखायनो पण्डितफोरा बुंदों जेब्ला नोंनि न'खराव बिजाब बाख्रि थागोन जेब्ला नोङो बिजाब बाख्रि मोनसे न' धुनियाके साजायना दोननो हागोन बे ओरैबायदि खामानि मावगोन जेब्ला मोनसे मुलिनि गलायाव मुलिखौ थाखो थाखो साजायनानै दोननाय जायो
नोङो खर' सादों उदै सादों लोमजादों लोगो लोगो नों बे जेराव मा दङ बेनिफ्राय बख'नानै नोङो मुलि गरसे जायोब्ला नोंनि बे बेरामनिफ्राय नों सुटकारा मोनगोन नोंहा अनेक जेथो नांनो हागौ नोंनि संसारनि जिउआव संसार जानाय बुब्लियाव अनेक बायसेत्रा जेंना जेथा नोंनि जिउआव फैनो हागौ खर'आव साग्लोब फैनो हागौ बेफोर जेंना जेथोनिफ्राय बारग'नो थाखाय मोजां मोजां लेखाफोरखौ नों जुदि बोलानानै नायोब्ला बिनि सलुसननि निस्सय मोनगोन राहाखौ मोनगोन आङो जेब्लानिफ्राय लिरनाय आखाइ होदों कलेजाव फरायसिंनायनिफ्राय आङो लिरनो सोलोंजेनदों गिबियाव आं खन्थाइ लिरदों बेनि उनाव सल' लिरदों आथिखालाव बांसिन जेनेबा धोरोमनि सायाव सावरायफोरखौनो लिरनाय जायो जिहेतु माखासे बिजाबफोरा आंखौ जोबोद सहाय खालामो जेब्ला आंनो माबा मोनसे आयदानि सायाव लिरनो होगोन जेब्ला बबेबा मेल मिटिङाव आंखौ बबेबा आयदा होनानै बुंथिनि थाखाय हांख्रायगोन अब्लानो आं माखासे बिजाबफोरखौ नायनो गोनां जायो आरो बेफोर बिजाबफोरखौ होमवर्क खालामनानै बेनिफ्राय माखासे नलेजफोरखौ बुथुमनानै बुंफोरनाय जायो दा थिग बिब्दिनो जोङो जुदि नैबे स्टेजाव लाइमोन बैसोआव जुदि गियानफोरखौ मोजाङै आवथायनानै लायोबा सोनानै लायोबा नोंनि संसार जानाय जिउआव बेयो मुलि बायदि खामानि होगोन दा जेरै बेयाव माखासे गुवारिफोर दङ माखासे माइनावफोर दङ जायफोरा संसाराव हाबबाय गथ' सासे सानै बिमा जाबाय सोरबा बिहामजो जाबाय सोरबा बिखुनजो जाबाय बिथांमोनखौ जुदि सोंनाय जायोब्ला मोगा मोगि खालामनाय जायोब्ला बिथांमोननि हल लाइफनि जि एक्सपिरियेन्स बेखौ रोखा रोखा बुंगोन जाय एक्सपिरियेन्सखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मिथिया आरो बे मिथिनो थाखाय दसेनि रंजानायाव नोंथांमोना माब्लाबा फेलें जानानै गालिनानै गोग्लैनो गोनां जायो किन्तु जेब्ला नोङो धोरोमनि बाथ्राखौ खोनासंगोन गेदेर मानसिनि बाथ्रा खोनासंगोन अब्लानो नोंनि मोनफ्रोमबो जिउनि आगानफ्रोमबो लामायाव जेंना जेंसि गैयाजासे नोङो सौसिलांनो हागोन दा जोंनि बिमा बिफाफोरा बुंगासिनो दङ आंनि फिसा बा जोङो जोंनि गथ'फोरखौ जों मोजां खालामनि मोजां मानसि खालामनि जों बयबो मोजां नङा होमबा जों साफ्रोमबो मोजां नाथाय माबायदि आरो मोजां खालामबावनो माबायदि जाजानायखौ लुबैयो जोंनि बिमा बिफाफोरा माबायदिखौ जों मोजां होननानै बुंगोन अब्ला खोनासं जे जोङो मोजांखौ नैबेखौ बुंनाय जादों जाया बिमा बिफानि खोथाखौ मानियो जाया देरसिननि खोथाखौ मानियो जाया फोरोंगिरिनि खोथा बाथ्राफोरखौ मानियो जाया गामिनि गाहेलाफोरखौ मानियो जाया आलासिखौ मोजाङै सिबिनो रोङो फैनाय लोगो लोगो खामफ्लाय जिरायनो होनायजों लोगोसे दै गिलासै होनो रोङो जाया मोजाङै गोदै राव बाथ्रा रायलायनो रोङो बेखौ जों मोजां होननानै बुङो न' सिङाव हाबबाय नोंनि गावनि खामानियाव गबा मारिनानै थाबाय सोरबा गामिनि मानसि फैदों नों बेखौ सोङालासेनो खामफ्लाय होआलासेनो नोङो जुदि बबेथिंबा थांबाय नोंनि बिमा बिफाफोरा बुंनायखौ नोङो मानियाखै नोंनि देरसिनखौ नोङो मान होआखै गामिनि दौरि दौसि आइ आफा बिदा फोसावगिरि गामिनि गाहेला दैदेनगिरिफोरखौ नोङो मान खालामाखै समाजाव थाखाना दोननाय नियम नितिफोरखौ नों मानियाखै बुंदों जों माखौबा मोनजाया माखौबा मोनलोङा उमुखखौ खालामबा दाय जायो उमुखखौ खालामबा जोंहा फाप जायो फोन जायो बादाव गोग्लैयो बेफोरखौ जुदि मावनाङा होननायखौ जों जुदि मावफ्लाङोब्ला बेखौ जों बुंगोन गाज्रि बेखौ जाजानायखौ जोंनि बिमा बिफाया लुबैया ओंखायनो बुंदों जे रावबो बिमा बिफाया गावनि फिसानि देहानिफ्राय थरथिंसे थै गनायखौ लुबैयानो सोरबा लुबैयो नामा रावबो लुबैया नङा होमबा रावबो बिमा बिफाया गावनि फिसानि देहानिफ्राय थरथिंसे थै गनायखौ लुबैया दा बिमा बिफाया जुदि नोंनि देहानिफ्राय थरथिंसे थै गनाय लुबैयाब्ला फिसाफोराबो साननांगोन आरो क्रम लानांगोन अट लानांगोन समाय लानांगोन जे आंबो आंनि आइ आफानि मेगननिफ्राय थरथिंसे मोदै आंबो लुबैया थरथिंसे मोदैखौ आंबो हास्थाया बिदि साननानै बे गोसोखौ लानानै नोङो खामानि मावनांगोन फरायनोबो नांगोन सोलोंनोबो नांगोन बे स्टेजावनो जों मोनथामबो दिगनि गियानखौ आरजिनानै लानो रोंनांगोन अब्लानासो नोंनि गाबोन जुदि संसाराव हाबोब्ला संसारनि जि जिउ बिनि लामाया स्र' आरो स्राय जागोन संसारा ओरैबायदि जिनिस दिनै नों जाय न'खराव उन्दुगासिनो दङ नों मैया दाखालिनिफ्राय खानानै लानाय जि न'आव उन्दुगासिनो दङ नों जि पालेङाव उन्दुगासिनो दङ गाबोन जुदि नों हाबा जायोबा बे न'आ नोंनि थाखाय टटेलि गोदान जागोन मोनसे गोदान महरनि जागोन नों मोनसे गोदान न'खराव आगान होनाय जागोन अब्ला बे गोदान न'खराव हाबनायनि सिगां नोङो मा मा गियाननि सायाव सोलोंना लानो गोनां दङ बेफोरखौ नों मिथिना लानाया प्रयजन दङ आरो बेफोर गियानखौ मोननो थाखाय नोङो बे धोरोमनि मेल मिटिङावनो फैनांगोन बेनि बादै गुबुनाव नों मोननाय नङा आरो बेनिफ्राय साबसिन राहा लामाया जाबाय जोंनि गोथार मंगलबार साननि गोथार बाथौ थानसालि जोंनि गोथार बाथौ थानसालियाव जों सानफ्रोमबो सावरायनो नांगोन धर्मनि बाथ्रा संसार जानायनि बाथ्रा हिउमेनिटिनि बाथ्रा गासैखौबो जों सरजाबनानै बेवहाय सावरायनो नांगोन दिनै बाथौ धोरोमनि दर्शननि बाथ्राखौ जुदि नोंथांमोना सोङोब्ला सोर साबैसे रोखा बुंनो हागोन बाथौ सान्थौनि बाथ्राखौ सोर साबैसे बुंनो हागोन मोजाङै निस्सय हाया हागोन ना
नोंथांमोना बयबो मिथियोना बाथौ सानथौनि सोमोन्दै मिथिना मिथिया बाथौ सानथौआ मा जाय व्यक्तिया बाथौ सानथौनि सोमोन्दै मोजाङै मिथियो मोजाङै बुजियो बेसो मिथिगोन व्हाट इज द गड व्हाट इज द बोराइ बाथौआ सोर बोराइ बाथौजों बाथौआ मा सोमोन्दो दङ बाथौ धोरोमजों बर'फ्रा मा सोमोन्दो दङ अब्लाना नों मिथिगोन बुजिगोन बे बाथौ सानथौनि सोमोन्दै जोङो मिथिनो थाखाय गोथार मैखुनाव बाथौ थान्दैयाव रोखा रोखा लिरनाय दङ नाथाय जों साबैसेया बाथौ थान्दै गोथार मैखुन फरायनायनि सम दङ गैया जों ओरैबायदि बेस्थ गावखौ लानानै जों जोबोद बेस्थ जोंहा गोथार मैखुन बाथौ थान्दै फरायनायनि जोंहा मागे सम गैया आरो जोङो साफ्रोमबो बाथौ थान्दै एबा गोथार मैखुन फरायनो हानायनि गोहोबो गैया नङा होमबा जोंनि माखासे आइ आफाफोराथ' इलिटारेट फरायनो रोङा अब्ला बिथांमोना धोरोमनि गियान लानो नाङा नामा बे गोथार मैखुना लिरनाय बाथौ सानथौनि सोमोन्दै बिथांमोना मिथिनो नाङा नामा नांगोन बबे राहाजों मिथिगोन अब्ला बबे राहाजों जों मिथिनो हागोन बबे राहाजों आं बुंनि खोनासं बबे राहाजों जोङो एट ए टाइम जों 1000 मानसि नङा लाख मानसिनि जोङो एट ए टाइम मोनसे समावनो जोङो बाथौ सानथौनि सोमोन्दै मिथिहोनो हागोन जोङो मोनसे हाबाफारि ला मोनफ्रोमबो गोथार मंगलबार सानाव बाथौ थान्दैखौनो बुं एबा गोथार मैखुनखौनो बुं जिहेतु जोंनि जिल्लायाव गोथार मैखुनानो सोलियो जों गोथार मैखुनखौनो हमनानै लाबाय गोथार मैखुन जों फरायनो फै मोनफ्रोमबो मंगलबार सानाव जों गोथार मैखुन फरायनो फै जोङो गोथार मंगलबार सानाव दिनै गामिनि सोरबा सासे गोरोंखौ जोङो खानानै हरबाय जे गांसे नोट खालामनानै हरबाय फैगौ मंगलबाराव नोंथाङा बाथौ सानथौनि सोमोन्दै फरायनानै होनांगौ आरो बुजायनानै जोंनो होनांगौ नेक्स्ट मंगलबाराव आमुखा लाहानि बिहामजो उमुखखौ जों बुंहरबाय जे फैगौ मंगलबाराव नोंथाङा नैबे आयदानि सायाव जोंनो फरायना खोनासंहोनांगौ आरो नेक्स्ट सानखालि जों बुंबाय जोंनि गामिनि गेजेराव एम ए पास जानाय आमुखा नोंथाङा फरायनानै होफैनांगौ नेक्स्ट मंगलबाराव बुंलायबाय जों आमुखिया जोंहा बि ए पास सिख्ला गामिनि नोंथाङा फरायनानै होफैनांगौ जों मोनसे समावनो गोरों गोरा रोंनाय रोङै बयबो अब्लानिया मिथिनो हायाना निश्चय हागोन आरो बे हाबाफारिखौ जों लानांगौ मावफुंनो नांगौ अब्लानियासो जोंनि बाथौ धोरोमा आसलते मा बेखौ जों साफ्रोमबो मिथिगोन जे नोंथांमोना 25 क्र'र जाखांनायनि उनाव बाथौ धोरोमा मा बाथौ सानथौआ मा बेनि सोमोन्दै जुदि फोरमायनो हायाब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बेखौ जुदि सोरजोंबा मोगा मोगि जानायाव बुंफुरना होनो हायाब्ला बे जोंनि थाखाय दुखुनांथाव जागोन नङा होमबा दुखुनांथाव जागोन दा ओंखाय जोङो नैबे समाव जोङो सोलोंनो नांगोन मिथिना लानो नांगोन आरो बेखौ मिथिनो थाखाय सोलोंनो थाखाय नैफोरबायदि मेल मिटिङाव फैनांगोन बाथौनि सोमोन्दै खौरां मोननो थाखाय बाथौ बिबुंसार चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुना हो